Ya. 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 Hui. Ha. ओइ सेंग्रा मा खालामदों नोंसोरलाय दलद था रावबो दावराव सिदा खालामखा नङाब्ला नोंसोर बे जायगानिफ्राय रावबो गलांनाय नङा बे नोंसिनि मैया मोननाय बिला जोंनो गोख्रै गथायनानै हर ओइ सोरलाय सोर नोंसोरा हा नोंसिनि नोमा नोमफानि जाखादों नामा जोङो बेबायदि लंदाङै हरनो हो सिंनिफ्राय सोर दादागिरि बिलाय सारोनफ्रा सिंनिफ्राय सोर होख्रा हरबाय थादों बायरायाव ओंखारबो गोख्रै मा खालामनो आंखौ नोंसोर मा खालामनो हा सौलायदो नामा आइयाव सिंनिफ्राय सोगोम हरबाय थाबावदोंसो सोरथो नोंलाय ओरै ओंखारबो आंखौ सिनायाखै फै नायफै आंखौ ए बबेनि बल'लै बे नायफै नै नुबायना आं सोर माथो बाहागिसो आया जों एथ' फुङाव साहाखौनो मोनलाखै रुटिखौनो मोनजाखै नोंसोर मा सिरिथा मा साहा रुटि बिलाय ए रुटिखौ जाया होनबा नांगौ नामा नोंनो बबेनि दादागिरि नोंलाय नैबे अमा बुन्दा थासान्दियाव होदो सालाफोरखौ दांसिगोनसो नामालै आइदै जों लायसै र' मानसिफ्रा उदै र'नोसैलाय आइदै मा फाग्ला जिनिस मानसिफ्रालाय अरिजिनेल मानसि फाग्लाफ्रा ओंखाम गथम जेबो पारमानेन्ट जिनिसखौबो सिनाया बिसोरो मा फाग्ला बायदि मानसि बिसोरो आइदै ओइ मूर्खफोर फैसा लायनाया एफा गोबाव जायो नामा गोख्रै लाबो मानो एसे गोबाव जाखो नायनायसाय बस बिसोरथ' गैला खोरखिजों खारनलांजोब्बाय थफ्लाफ्राबो गैला बस लांफाजोब्बाय माब्रै खारलांखो बिसोरलाय होसो सालाफोरखौ मा जाखो आदा सिखारदो दिनै माबायदि खाट खाटलै लामाया ओरैनो बुरजा खारबा ओरैनो नोंसोर ओरै थांदो आं ओरै नागिरलांसै जागोन बस औ जागोन माबार गोख्रै आइदै येस दासो थै थाखा फैसालै बेफोरो बेनो आंनि लाइफनि साबसिन नुथाय मास लाखिलै खांखमा फिसिग्रानि फिसालाया लंपेन्टखौनो उल्थासो गानदों नोंसो खेला मोनदों एथ' हाथाय बुंनो गावखौ नायदो हाथ' र' आं गारि नायना फैनि हट बेजों होसोनोसैलै फटाफट माबाथ' बिजि जानाय नंखादो औलै ओइ फालाफोर रिसावसो फैगासिनो दं मार फैद' नोंगौ थु माबाथ' ओइ र' राखिब' हाब बेजोंनो थांसै थ' माबार गाखो हास्लाबासै सम दं आरो मा बेबादि होनबावदो बास हमैनोसै बेजों बाला फटाफट सालाव जायोलै थालिर बिलाइजों खाबाबो जेबो अरजा आदि